सिनुकाय बिनय देबरमा आंखाय प्रटेक्सरानि एकटा बीजेपी नि जुबुर मोक्सानि कार्यकारी काम खालायनाय गानि काटको टंबायो आगे बीजेपी नि सामुं खालायजाक हायफोरा आं जोंनि ताबतो ससियेल मिडिया चल मोबाइल लगनगो बा जाहाते जे बहुत दिन टिप्रा सानन सातगय तनिवा अबनि बागय आं नायखा हायफोरा बीजेपी खायानि कुनो फायदा करि माने एकदम न बरक तो आगे जे सीपीएम नि हाइकलाय बरक काम खालायो सिन बाबा सिरिओ जे बिरोधी पार्टी खालायनोखाय बा जातिनि सामुंतानोखाय बरक दाबि दाखारिया चिन पटिसन एलाका बो पन्चायो जा बगबाय बक्सा खालायनोखाय बंनोखाय दिबो अबायखाय बक सामुंताङो अ थाने आं राजाना हामजा गय महाराजाना हामजा जे महाराजा सामुंतामन नुगय आं अर तिनि जयनिं परगाव सिलेन मारिखा उको जे आनि लगे ताबो जे सामाने चंगाबो आन्दारा जे सामाने चिनि सार एमडी सामाने बस सालाले जदि राजा सि काम खालाय सामुंतां दंके सुंगो बबाइन तंग थानिता बीजेपी खालाय तंनाय जाहाते ब्रक ब जाहाते राजा सि सामुंतां नुगो के काम के बर फायतोंता जय बक्सा जयनिं फायतो जाहाते हामिया लामा थांनायले साबो थानायबा हामिया लामा गाहाम लामा सुबा थानाय बिले आसुनो कगानिको